Hai लोगोफोर जों नै बावदागुमै पार्ट 2 शुटिंनि थाखाय रेडि जागासिनो आलासिफोरा सफैबायानो बिथां दशरथ बर' आरो रमेन बसुमतारी ahok guys ahok माथो जाम्बा जुबायनो मोजाङै दङ किनार माबा आसाम आरो इथिं मिजोराम नामा welcome बै Aku bukan sama cuy. नै ओरै बै Singgo habde. सिङाव हाबदो Mosa itu na? Mission sukses. Balas dosa pau. मेकआप होगासिनो ओरैहाय शिउ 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 करिश्मा बर' दुदुदु मिजिं सोरां बसुमतारी आदा गरमसो आसला नै मिजिं दशरथ बर' Diskusi kamu nggak sendong ya? udah kopi खालामगासिनो बिथाङा नै जोंना डाइरेक्टर प्लास मेकआप मेन बिथाङा करियोग्राफारबो दा मेकआप होगासिनो सियाजों खर' हमथाबलायना होदो आंखौ मा सानगोन माना नुनायफ्रा बायदि लेखादों फैबाय बिमा जादों फैबाय नै नाय रायजोफोर नै बिथाङानो बिमा जादों बावदागुमै पार्ट 2 आवबो पार्ट 1 आवबो जोबोर इन्टारटेनमेन्ट जोबोर हिट खेबसे मिनिनानै दा फट'शुट सोलिदों पोस्टर के लिए थंबनेल के लिए फोटोशूट हो रहा है मेकअप हो चुका है अभी थंबनेल के लिए ये देखो हीरोइन स्टारिंग कैरेक्टर वो लोग दोनों है Hai लोगोफोर जों नै दा ओंखाम जाग्रोनायदों फुं टाइमनि ओमफ्राय सानजौफुनि दायो जाबावगोन दा जोङो ओंखाम संग्रानि मुङा मनायश्री बर' बिथाङा जोबोर गोथाव जाहोयो मैयाबो बापरे पेट फुल करके माने उदै बुंजासे जादों नै जोंना बे जाबाय बयलार ओमफ्राय नै थारुन अर्थात थास' करिश्मा जागासिनो माबायदि करिश्मा एसे आलौदो बेदरा गोथाव ना बयलारा माबायदि गोराना गुरै एसे राफोद सुपार हिट दिनै बयलारदो ओंखाम जानाया राफोद मोनलायलांदों पुजा रानी ब्रह्म हा मोनफैबाय बिथाङा लाजिदों जोंना नै बिब'आ बेनि बिब'आ करिश्मानि बिब' जागोन बियो बिथाङा सफैबाय अर्थात बावदागुमैनि हिनजाव पुजा रानी ब्रह्म रावबो पन्डित हाया बेखौ मा हाया बेलाय नोंनो दा बायदियाव मोनोब्ला बिहारि नांगौ ना
बेनो पुलिस जाबाय हाय लोगोफोर नै जोङो दा मोनसे जायगायाव सुटिं लाना फैबाय रड शटमोन थारमाने बाइकआव गाखोलांनानै सेंग्रा सिख्ला सानैबो दावराव गुमैदों बेनिफ्राय मा नाममोन करिश्मा बिबोनां एमसिजों करिश्मा बिबोनां करिश्मा बिबोनां आं बिनानाव बेनिफ्राय बिसोर सानैजों गाखोना थाङोमोन आरो बेयाव रायलायलांनाय एदावलांनाय दङ माने एदावनाय माने जंखायलांनाय सोरबा सोरबा बुजियामोन बिमाबो जानो हायो बेनिखायनो बुंथिदों गाज्रि दामोन जय हो ओइ हो Astri Baba. Lama dinner Faris ya? Tatar lagi lagi. Iya. Baksa nih lama. Ini baksa tristik. Kata lama ya. Ayu ayu. Taman. Ayu. Taman. Ini tuh lah kan. Ih. Bunas, lama ya. Uri baba, uri baba, uri baba. Ini mana bodoh mana bodoh? Bodohnya beri bang. Nak lah, nak kerja. Kalau dah ini, kita nak kerja ini. Dalam ada siapa? Mana dinner ada bigo? Gilu balu. Oh my gosh, nak go. Lagau, bunga kau, daragau. Uri baba. Nah, ini kawan, ini dah sana makan. Iya ya, Greenland, green. Dari jalan kau hasil dong, darah kau hasil siapa? Ini apa? Ori naik rapor dong. Ori tahu dah gumi dong. Ori kibra dong. Ori saya ada kurang. Ini school gayaunya apa nih gamsa guru na? Iya gimana? Ini school gayaunya apa nih gamsa guru na? Iya mana? Tangku hagoro. Ini siapa tangku sih? Ini tangku bayi dah. Oi, gamsa guru na? Iya marhai. Ani gitu jangan sih. Hai gue dah hai. Sini bang, mau baju muda ini bang. Sini bang, mau baju muda. Kini lagi nih dinding. Mau dinding. Ani dengar lah, mau baju muda ini nak muda. Nenge. Rom mending. Ani kesini orang masan gas nung deh. Gue kedeng. Kene ke mau di kontrol kamu. Dah isi aku di mana kau ni? Ang maburi menti. Ang mani sebang intelijen janai. Kresna. Mani ang sebang intelijen janai inde. Kau ni bawa dah gue video. Gumai. Action deh kau. Dah isi dulu. नै जाबाय बिमा बे जाबाय बिफा माबा चाइनिस टपि लादों बे जाबाय फिसाजो बे जाबाय बिजामादै गुमै नै जाबाय सोमफोर बेंगा